दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया। पीएम मोदी आरो आसामनि सीएम हेमन्त बिश्व शर्मा सानैखौबो भारतनि हिटलार होननानै बुंदों एमएलए अखिल गगैया। एमपी नवकरणीयाखौ नंखाय ट्राइबेल सार्टिफिकेटजों गोबाव सम क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनायनि हेंथायै बनसरनिफ्राय गोख्रों सोंखारिदों। आसाम नौमिलि घर रिफाइनारि लिमिटेडनिफ्राय बांलादेशसिम लांनाय 130 किल'मिटार इन्ड' बांला फ्रेन्डशिप पाइपलाइनखौ फैगौ हप्तायाव बेखेवगोन। जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सासे गथ'नि आगदा फारसेनि आथिंआव आखि फारसेथिंजायनि आथिंखौसो जरायना होदों। मनीष सिसोदिया बादिनो अरविन्द केजरीवालाबो खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो होननानै बुंदों बिहारनि एमपि मनोज तिवारीया। भारतनि आर्मिनि सुपार हेलिकप्टारखौ टेक्निकेल उसुबिदानि थाखाय ब्रह्मपुत्र दैमा जिङाव हरखाब बाख्लायनो गोनां जादों। बर्डार गावस्कर ट्रफी 2023 नि फाइनाल टेस्ट मेचआव अस्ट्रेलियाया भारतनि हेंथायै गासै 480 रान बुबाय। भारतआ बुगासिनोसो दं। मुलुगनां आइजो सानजों सोमोन्दो लाखिनानै क'क्राझारनि साइ स्टेडियामाव हिन्जावसाफोरनि असु गेलेनाय बादायलायनाय खुंदों। दिनै सानसेनि रादाबफोरा एसेनोसै। गोजोन्थों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।